बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां आरो गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों आसाम सोरखारनिफ्राय मोनफ्रोमबो थामहिनबा 1000 फरायसालिखौ गोजौ फरायसालि थामथि हायर सेकेन्डारिसिम फोजौनाय जासिगोन नंगौ 1000 फरायसालिखौ हाई स्कुलखौ बे हाई स्कुलखौ हायर सेकेन्डारिसिम आपग्रेडेसन खालामनाय जासिगोन आरो बे समाव आसाम सरकारनि मोनसे गिदिर थांखि आरो बे गिदिर थांखि बायदियै 1000 फरायसालिखौ हायर सेकेन्डारिसिम फोजौनाय जासिगोन आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया नैबे समाव मा थांखि लादों आरो आसाम सरकारा बेसेबां फरायसालिफोरखौ आपग्रेडेसन खालामनाय जागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन आरो बे खौरांखौ मोनफ्रोमबो स्कुल इन्सपेक्टरनो आसामनि गंफ्रोमबो स्कुल इन्सपेक्टरनो नैबे समाव दैथायहरनाय जादों आरो मा फरायसालिखौ बबे फरायसालिखौ BTR हालामनि बबे फरायसालिखौ बेहाय आपग्रेडेसन खालामनाय जागोन हायर सेकेन्डारिसिम आपग्रेडेसन खालामनाय जागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन मोनब्रै जिल्लानि आसामनि बे BTR हालामाव थानाय मोनब्रै जिल्ला बे मोनब्रै जिल्लानि स्कुलफोरखौ आपग्रेडेसन खालामनायनि नैबे समाव डिटेल्सखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन आरो नैबे समाव सरकारनिफ्राय बे बिथोना स्कुल इन्सपेक्टरनि गेजेराव बिथांमोन दैथायहरनाय लाइजाम बे लाइजामखौबो नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों बे समाव गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ द डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बेनिफ्राय बेखौ लाइजामखौ हरनाय जादों श्रीमती ममता हजाय AES डाइरेक्टर अफ स्कुल इडुकेसन अफ आसाम काहिलिपारानिफ्राय बेखौ दैथायनाय जादों आरो बेवहाय द इन्सपेक्टर अफ स्कुल गासिब जिल्लानि नैबे इन्सपेक्टर अफ स्कुलनो बेखौ हरनाय जादों बे लाइजामखौ आरो बेवहाय लिरनाय जादों साबजेक्ट हिसाबाव लिरनाय जादों एरेन्जमेन्ट अफ एडिशनेल क्लासरुम एन्ड टिचार फर आपग्रेडेसन अफ हाई स्कुल टु हायर सेकेन्डारि स्कुल बेवहाय रोखायै लिरना दोनदों बेवहाय एरेन्ज खालामनो होदों एडिशनेल क्लासरुम बेवहाय दाजाबनो होदों आरो लोगोसेनो टिचार फर आपग्रेडेसन बेवहाय बै जायगायाव फोरोंगिरि थिसननो थाखाय खावलायनाय जादों आरो बेवहाय लिरबावदों आरो बेवहाय रोखायै लिरबावदों with reference to subject cited above, I would like to inform you that as per direction of the Honorable Chief Minister of Assam in meeting held in 23/01/2022 at State Guest House, Koina Dhara, Department of School Education Secondary have been initiated the process upgradation of 1000 high school to higher secondary school. बेवहाय 23 जानुवारि 2022 बेवहाय चिफ मिनिस्टारजों मोनसे सावरायनाय जादों आरो बे सावरायनाय लेखा 1000 स्कुलखौ हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारिसिम आपग्रेडेसन खालामनाय जागोन होननानै बेवहाय बिथांखि लादोंमोन आरो बिथांखि बायदिनो बेवहाय इन दिस रिगार्ड टु 1 हाई स्कुल हेभ अलरेडि बिन upgrade to higher secondary school from the academic season 2022 or 23 आरो बेनि गेजेरावनो 1000 नि गेजेराव 214 हाई स्कुल बे 214 हाई स्कुलखौ अलरेडि बे हाई स्कुलनिफ्राय आपग्रेडेसन खालामनानै हायर सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेड खालामनाय जाबाय होननानै बिथाङा रोखायै फोरमायदों आरो लोगोसेनो बेवहाय नाउ द गभर्नमेन्ट हेभ डिसाइड टु आपग्रेड द रिमाइनिं 786 high school out of this remaining high school 561 high school have been identified for upgradation to higher secondary school taking into the consideration that at least one higher secondary school should be available in every panchayat and per recommendation received from honorable minister MLA बेहाय रोखायै फोरमायनो 786 फरायसालिखौ माने 1000 नि 214 आपग्रेडेसन जाखांबाय आरो बेनिनो 786 बे फरायसालिखौ हायर स्कुलखौ हायर सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेडेसन खालामनाय जागौगोन होननानै बिथाङा रोखायै फोरमायदों आरो बेजों लोगोसेनो मोनसे पन्सायतआव गंसे हायर सेकेन्डारि फरायसालि थानांगौ होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे रिकमेन्डेसनखौ मिनिस्टार नङाबा MLA बे MLA दैथायनाय लेखायै जागोन होननानै बिथाङा फोरमायदों keeping in view of this fact it has been decided in the meeting held on the 17/03/2023 claim
shared by Honorable Minister Education Assam that all the SMDC of school proposed for upgradation higher secondary school will prepare a plan of action regarding arrangement of additional classroom and additional teacher required to run the upgrade class. बेवहाय रोखायै फोरमायदों दि बेवहाय बे मिटिं मोनसे जिरायदोंमोन 17/03/2023 आव अनरेबल मिनिस्टार अफ एजुकेशन जिरायदोंमोन आरो बेवहायनो बे डिसिजनखौ हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेडेसन खालामनाय जागोन होननानै बुंदों आरो एसएमडिसि खौबो बेवहाय प्रपोज खालामदों एसएमडिसि आ जिखिनि प्रपोज खालामदों बे हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारि स्कुलसिम प्रपोज खालामनायखौ आपग्रेडेसन खालामनाय जागोन होननानै बिथां बेवहाय फोरमायदों लोगोसेनो it is worth mention here that at least 2 additional classroom and 5 post-graduate teacher will be required for important education taking class of the upgraded higher secondary school i.e. the class 11 to 12 बेवहाय मोननै खथा बे जाय हाई स्कुलाव दं बे हाई स्कुलाव मोननै खथा बानायनो थाखाय बिथोन हरदों आरो लोगोसेनो साबा पोस्ट ग्रेजुएशन विल बी रिक्वायर्ड बेवहाय गासै साबा पोस्ट बे स्कुलाव साबा बेवहाय टीचार पोस्ट ग्रेजुएटनि बिथांमोनखौ सिलेक्ट खालामनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायदों आरो बेवहाय in this regard you are requested kindly ask the concerned SMDC prepare plan of action and submitted the detailed report of the office within 10/4/2023 positively बेवहाय SMDC जों सावरायनानै बेखौ थाबैनो माने 10 एप्रिल 2023 मायथाइनि बेनि गेजेरावनो बे रिपर्टखौ प्रोग्रेस रिपर्टखौ साबमिट खालामनो थाखाय बे समाव AEC डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एजुकेशन अफ आसामनि मानगोनां बिथां श्रीमती ममता हजाया बेखौ बिथोन हरदों आरो नैबे समाव नोंथांमोननो BTR हालामनि माबे जिल्लायाव बेसेबां मा स्कुला आपग्रेडेसन जाबाय हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेडेसन जानाय बे आपग्रेडेसन जानायनि नटिफिकेसन थामहिनबा जोंनि गेजेराव नटिस मोनसे फैदों आरो बेखौ नोंथांमोननो माबे फरायसालिया माबे हाई स्कुला हायर सेकेन्डारि आपग्रेडेसन जाबाय बे समाव नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो नोंथांमोननो फोरमायगोन जिल्ला हिसाबाव नोंथांमोननो बाक्सानिखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों माबे स्कुला फरायसालिया हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेडेसन जागोन बेवहाय नर्थ कामरुप बेतबारि हाई स्कुल नर्थ कामरुप बेतबारि हाई स्कुल बेबो आपग्रेड जागोन बागानपारा हाई स्कुल सुबनकाटा हाई स्कुल सेसापानी हाई स्कुल पाटकिजुली हाई स्कुल जरगांव हाई स्कुल नेहरू आंचलिक हाई स्कुल मानिकपुर हाई स्कुल श्री पंचमी निमाली हाउली हाई स्कुल पद्मा आनंद हाई स्कुल शिखा बर' हाई स्कुल थमना बिनापानी हाई स्कुल बे बाक्सा जिल्लायाव गासै मोन 12टा हाई स्कुला हायर सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेड जागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव आं फोरमायनो नागिरदों क'क्राझार जिल्ला हिसाबाव गेरुफेल हाई स्कुल कुसुगाव पाब्लिक हाई स्कुल जदाई एमई स्कुल दतमा गर्ल्स एमई स्कुल नेहरू हाई स्कुल गोसाईसिना भूमाका हाई स्कुल हाब्रुबिल हाई स्कुल गौरां हाई स्कुल दलमारा हाई स्कुल काजिगाव हाई स्कुल आरो बनरगाव हाई स्कुल बेखिनिया गासै क'क्राझाराव आपग्रेडेसन जागोन हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारि स्कुलसिम बे आपग्रेडेसन जागोन आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव उदालगुरिखौ लानानै फैदों बेयाव उदालगुरि जिल्ला हिसाबाव बालाबारि हाई स्कुल सिनाकना हाई स्कुल बालिपारा कृषक मुक्ति हाई स्कुल बानागरी हाई स्कुल बन्दरगुरि हाई स्कुल सनाईगाव हाई स्कुल खौरां हाई स्कुल गलमागाव हाई स्कुल शंकरदेव मिशन हाई स्कुल बरनगर हाई स्कुल गुरुजार हाई स्कुल कुसुबारी हाई स्कुल लक्ष्मी नाथ बेजबरुवा हाई स्कुल गबसासुबा हाई स्कुल आरो लोगोसेनो बेवहाय सेंगा पथार हाई स्कुल बे फरायसालिफोरा हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेडेसन जागोन नैबे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव बे समाव जिल्ला हिसाबाव जुदि नायोब्ला गासै जिल्लायाव 43 फरायसालिफोरखौ हाई स्कुलनिफ्राय हायर सेकेन्डारि
फरायसालिसिम आपग्रेडेसन खालामनाय जादों। बे थारैनो BTR हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव फोरमायदों दि हाई स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेडेसन खालामनाय बे आपग्रेडेसन खालामनायखौ थाबैनो नैबे 10 एप्रिल 2023 मायथाइसिम डेट हरदों आरो बेनि गेजेरजों स्कुल इन्सपेक्टर आरो SMDCनि सुबुंफोरा बा बिबानगिरिफोरा बिथांमोना गंनै बिथोन हरनाय बायदिब्ला मोनसे फरायसालि हाई स्कुलाव मोननै खथा बानायनायनि बाथ्राखौ फोरमायदों आरो एरेन्जमेन्ट खालामना होनायनि बाथ्राखौ बुंदों आरो बेनि थाखाय साबा बेवहाय पोस्ट ग्रेजुवेट जानाय बिथांमोनखौ एपइन्ट होनाय जागोन होननानै बे समाव बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसेनो बे समाव नैबे समाव जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा मानोना बेहाय BTR हालामावबो गासै 43 हाई स्कुला हायार सेकेन्डारि स्कुलसिम बे आपग्रेडेसना जानो थांगासिनो। बे जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे दा बावैसो फोरमायनाय स्कुल इन्सपेक्टरनो हरनाय जे बिथोन दे हाई स्कुलखौ हायार सेकेन्डारि स्कुलसिम आपग्रेडेसन खालामनायनि डाटाखौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिया फोरमायबाय। गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।